हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव नै दा एसे माने मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। दायो माने नैबेहाय जा गुग्रा बाजार खाथियाव माने जा मोनसे मा होनो बेखौ मौसुमि बागाना थायदों। दा बिराद थायो, नोंथांमोनहा नायलांबाय थादों नै। माने जों मानसिया माने साख्रि बाख्रि गैयाबाबो जोङो बेफोरबादि आबाद मावनायजों जोङो माने बेबादि जोंबो थांनानै थानो हायो आरोना। माने लोगोफोर नै नायलांदों, माने बिराद मोजां जाखादों। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो माने बिदिनो गोदान गोदान नोंथांमोननि गेजेराव माने भिडिअ लानानै फैबा नोंथांमोना नुनो हानाय बादि आरोना। माने नै फुरा मोजां जाखादों, नै फिथाइयाथ' नोगोद थायो, बस्थासो जायो लोगोफोर। माने नैबे देनां मोनबा नोंथांमोननि गेजेराव माने आङो खेबना हगारबावगोन। आरो बावैसो सिगां आं गायजेननायावनो खेबदोंमोन नोंथांमोननि गेजेराव, माने नुबाय जानो हाखागौ बे आंनि चेनेलावनो। माने फुरा थायखादों आरोना। दा बाहाय गैयाबाबो 10-12 बिगानि बारा दं आरो बिदिनो 25-30 बिगा दङ। नोंथांमोना नायलांबाय थादों नै, माने फुरा जाखादों बे बागानजोब आरोना। माबादि थायो आयु आयु। नै लोगोफोर फुरानो एकदम गेलेमलायखायसो नै, माने लाखिनो हायिनि नैबेखौ नै हायाव नांगुलायबाय माने लोगोफोर। माने बे हायाव नांगुलायबाय नै, फुरा थायखायो मौसुमि बागान। बारा गोजानाव नङा बे, माने कसुगावनि ओरै साहा फैनानै मोनसे जोंहा गुग्रा बाजार होननाय दङ, बे खाथियावनो। नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन। बिदिनो नांगौबा नोंथांमोनहा कमेन्ट हरनो हागोन आरोना। माने फुरा माने जाखानाय नालाय, फुरा बागानखा नै। नै लोगोफोर नायदो। आरो हरैहाय माने बिदिनो माबा मोनसे दंबावो, मा होनो सोरजिना बागान खालामनाय दङ। दा नोंथांमोननि गेजेराव खेबना हगारगोन आङो बेखौबो। फुरा बुरजाखा नै नायदो। ओरैनो गिदिंजोब्बाय आङो, गिदिंबाबो नै नाय लोगोफोर, सारिगिदिं नै। फुरा माने बे मालिकआ कसुगावनि आदा रंजालु होनो। लाइक कमेन्ट हरनो दाबाव नोंथांमोना। बिदिनो साबस्क्राइब खालामना लादो। मोनथिखागौ नोंथांमोना बिदिनो भिडिअखौ नायोबा मा खालामनांगौ नोंथांमोना गासैबो मिथिखायो आरोना। नै लोगोफोर नायदो। जोंहा नैबे सोरजिना बागान, बेखौ माने एवदों आरोना। नैबे जोंखौ दानफायनानै फानजोब्बाय। माने बिलाइखौ मोजां जायो टाउनावहाय। जोंनाथ' टाउन नङा नालाय कसुगावआ। माने बेखौ दानफायनानै दा बेखौ रोदोम होजोब्बाय नै लोगोफोर। दा बेखौहाय माने रोदोम होनानै बेखौ मेसेङावसो फानो लोगोफोर। माने मेसेङावसो रोदोमो आरोना। फुरा बुरजाखा, बेबो हाग्राखौ एवाखै, माने एवनो नागिरदों अखा हाबाय थानायखाय। ओमफ्राय जोंहा नै बैयो जाबाय खमला बागान, बैयो खमलायाबो नै लोगोफोर। नैबे खमला बिफांखौ एसे आलादा नुखायो लोगोफोर, माने खमला नङा सानगोन नोंथांमोना, बेहा खमला बेहा नै मोजां जाखायो। ओमफ्राय नै जेनेबा मौसुमिखौ नायदो।
मौसुमिया जाहैबाय नै एसे बिलाइया एसे गावरा गावरासिन मौसुमिया लोगोफोर नैबे मौसुमि ओमफ्राय दहाय आं खिथानाया खमला बिराद मोजां जाखायो नैबेनो जाहैबाय खमला बिफां बरिया जाखादों ओमफ्राय ओरैहाय दङ नै खमला बागाना नैबे जाहैबाय खमला बागान लोगोफोर माने थायथ'वाखै बेना थायसिगोन फुरा जाखादों आरोना खमलायाबो आलदाखा नै बेलाय खमलाया नै खमला बागान फुरा जाखादों ओमफ्राय नैबे जाहैबाय नेग्रा बे जाहैबाय नेग्रा माने बेहाय थाग्रा मानसिनो मासाहाय सान हर नेनाय ना बिथांनो 8-9 हाजार होनाय जायो बिथाङा दा खरस लायदों दा अखा हाबाय लोगोफोर नैबेनो जाहैबाय आंना माने बलेर' स्करपिअ'आ आरोना उफाय गैया लोगोफोर बेखौनो सालायनानै जायानांगौ आङो दा बेनो लोगोफोर दा एसेयावनोसै दा आङो थांसिगोन आरोना माने आङो बावनो बागानाव बायदिसिना लांफैयो फिथाइबो लांफैयो देनां मोनबा फिथाइखौ लांफैनांसिगौलाय अब्ला एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोना फैगौ समसिमाव नेनानै थाबावदो बिदिनो आं मोजां भिडिअ लाबोनो सानगोन नोंथांमोननि गेजेराव माने फुरा जोङो लाजियोबा माने जाया आरोना आं दा लाजिनायजों बारा साहस जाया एकदम बे गायजेननाय आरोना बैयो फिसा गायगासिनो दं जोंबो अब्ला एसेनोसै लोगोफोर बाय बाय जै बर' हारिनि जै